मानोथो बेयाव हारसिं जिरायदों आसोल? हारसिं थानो लुबैदों आं। एफा सान्दुं गोसायावनो जौ लोंबाय। औ बेनोसै दा आंखौ सामलायग्राया। मा जादों सार? दिनै नोंनि रायलायनाया माथो एसे जुदा रोखोम खोनादों। मानसिफोरनि बुजायनाया बोरैबा ज'नो सावबादि नांबिजोब्बायलै। सुबुंस्रिखौ लानानै नामा खोथाया? आं आंनि मोजां मोननायखौ मोननाय नंलालै थुलुंगा। हांमा थासिगोन। ब्र' नों मानो बिदि सानो? नोंसोर सानैया जोनोम जोनोमनि थाखायखा। आं थुलुंसिखौ आंनि गोरबोनि फानजारिनिफ्राय नागारनोसै। आंजों बियो मा रंजा बाजा थानो हानांगौ जाखो? मा थाखा फैसा गोजोन होनो हानो? बैसोआवनो आंखौ नेनानै थाया। ओमफ्राय नों मा सुबुंस्रिखौ बावनो हागोन? मोजां मोनलायनायाव गोसोथोलायनायाव मोनलायनायखौल' सैथो मोजां मोननाय होना। जुदि आंनि अनगा बियो सोरजोंबा साबसिन गोजोननाय थागोन अब्ला बेखौ हगारनायखौसो सैथो मोजां मोननाय होनो। नङा होमबा थुलुंगा? नों गावखौनो बिदि बुजायगासिनो नामा? नों बांद्राय जौ लोंग्रा जाबाय, खर'आ जाम जाबाय। बिदिबा बोरै सोलिनांगौ? आरो नों जेराव एसेल' टिउसन होनानै खामायगासिनो, बे गथ'फोरनि बिमा बिफाफ्रा नोंखौ बिदि मिन्थियोब्ला मा जानांगौ? मा जानांगौ? साख्रि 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 बे मोनसेल' खोथायानो रिंखांबाय थासै आंनि खोमायाव। मा आंनि सिमाङा सिमां नङा नामा? आंनि हास्थायनाया मा गाज्रि जागोन थुलुंगा? नों जिरायलाय, आं नोंखौ गोलैजानो गिथारबाय। प्रजेक्टआनो दाबो जायाखै आरो नों बिदि दुखुजों जौ लोंबाय थायोबा बोरै जानांगौ? खामानिया आस'खान्दासो जागोन माथो। आस'खान्दा मानो जानांगौ? खामानियालाय लासै लासै आवगायगासिनो ना। आं नोंखौ मा होनबावनो? नोंबो फेनायसो, बुंब्लाबो खोमा लाखानाय नङा। आं जेब्ला सिनेमा लाइनाव गोसो होजेनदोंमोन अब्लानिफ्रायनो आं फेखाबायमोन। जेरै गोसो होथाबबाय निसायाबो दावखोबाय। बिदिनो आं दा साजा मोनगासिनो आं। नों हायोबा गावखौनो एसे थुलुंगा होदो। दा नों बिदि सानोबा बोरै जानांगौ जाखो? मा गोसोजों थुलुंगा? नुनाय सिमांफ्रा थेर बेदेर बायलांगासिनो। मा बिखाजों बोलोजों जुजिबावनो आं? गोसो गैयाब्लाबो बेखौ आं बावगारनांसिगोन। बिनि खुसियानो आंनि गासैबो। आं एफा सेलफिस नङा। आङो बेखौ बावगारनांसिगोन। आंजों गोदाव सोराव जागोन बियो। दा गाबसै सार, आं नोंनि दुखु बुजियो। आंखौ निमाहा होदोलै सुबुंस्रि। आं नोंखौ गोसो गैयाब्लाबो थगायनांसिगोन। आं जाबाय गालवाला। प्लिज दा गाबसै लोगो, आं नोंनि दुखुखौ बुजियो।